आंनि मुङा देनजिल बसुमतारी आं बेंटल प्राइमारिनि आन्दाराव आंनि न'आ दिनै दमगावआव आं दंफैयो दिनैनि बे समाव आङो UPPL आव जगदान खालामबाय आं सिगां एसे BPF कर्मी हिसाबै आं BPF खालामबाय थादोंमोन गोबाव समनिफ्रायनो नाथाय नैबे BTR सुक्ति जानायनिफ्राय आङो जिनोखि BTR नि जिनोखि दफाफोर दङ बे दफाफोरखौ नायनानै BTR आ जे डेभेलपमेन्टखौ लाबोमारगोन जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय जिनोखि परिबर्तननि सोमावसारनाय जाबाय थादों बे सोमावसारनाया निश्चय बे BTR सुक्तिनि गेजेरजों जोङो निश्चय उन्नति जालांगोन जिनोखि सोलायनायखौ नांगौ जिनोखि डेभेलपमेन्टखौ नांगौ जोंनि ओनसोलाव बे डेभेलपमेन्टफ्रा जागोन होननानै आङो फोथायो बेनि थाखायनो आङो दिनै UPPL आवहाय जगदान खालामबाय आरो बेजों लोगोसे सिगां आं जिनोखि BPF खालामबाय थादोंमोन बे BPF खालामनायावबो आङो जगदान होनाय खारना बेनोमोन BPF आ जेनाखि सेथि खेब सरकार जानायलाय जोंनि जिनोखि गांनाय उखैनाय जिनोखि जोंहा डेभेलपमेन्ट जानांगौ बे डेभेलपमेन्टफोरा मोजाङैनो जालांगोन होननानै आङो फोथायनायखाय आङो UPPL खौ खालामदों BPF खौ खालामदोंमोन नाथाय गोबाव समनिफ्राय खालामै दिनैहालागै 17 बोसोर जाबोबाय बे 17 बोसोराव जेरैबायदि उन्नति आरो डेभेलपमेन्ट जानांगौमोन बे डेभेलपमेन्टखौ नुयैखाय दिनैनि बे समाव BTR नि जिनोखि दफाफोर बे दफाफोरखौ नायनानै आरो BTR नि गेजेरजों जोंनि गेजेराव जिनोखि शान्ति परिबेसा फैबाय बे परिबेसखौ नुनानै निश्चय जिनोखि जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ बे डेभेलपमेन्टआ UPPL नि थ्रुयै जागोन होननानै आं फोथायो बेजों लोगोसे आङो खावलायनोबो सानदों जोंनि ओनसोलनि गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे नोंथांमोनाबो दासिमबो जुदि आन्दायनानै दिल्लीमायाव जुदि दङब्ला ओरै थांनो ना ओरै थांनो नोंथांमोनखौबो आं खावलायो जाहाथे नोंथांमोनाबो थाबैनो गोसोआव डिसिसन लादो आरो बे डिसिसनखौ लानो थाखाय आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना UPPL आव फैनानै UPPL खौ भट होनानै फैगोन बिसायख'थियावहाय UPPL खौनो देरहाहोगोन होननानै देरहाहोथों होननानै आं नोंथांमोनखौ खावलायो गोजोन्थों सोलायनायनि मुङाव जौगानायनि मुङाव BTC हालामनि एबा BTR हालामनि साफ्रोमबो सिटिजेननि मोनथायनि मुङाव जोङो UPPL हान्जाया बे प्लेकार्डनि गेजेरजों जोंनि जा खौसेथि सान्थि बेखौ लाबोनायनि थांखिजों जोंनि बिमा माहारि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो साफ्रोमबो बिफा माहारिखौ प्लेकार्डखौ आखायाव लानानै जोंनि खौसेथिखौ दिन्थिनानै जोङो गावबागाव फेसबुक बिलाइयावहाय फोसावनो थाखाय आं 12 नं चिरां कनस्टिटिउन्सिनि सासे केन्डिडेट जानानै खावलायनाय थाबाय।